So guys, daबो सान ओंखाराखै नै ना दाबो सान ओंखाराखै बिनिफ्राय जों दा दखान खुलिनो नागिरदों सानैबो सामफ्रामबो जोंनि डिउटिया मा मिन्थिबाय ना फुङावनो सिखार दखान खुलि बिदिल' ओमफ्राय आङो नै हरसे बे बाहेरायाव दोनो ना बाइकखौ ओमफ्राय आं बेयाव देखायनो र' नै खोमदोन नार्जारि दा बोथोरा निहिर सिरिनाय जाहांबाय मिथिबाय थान्दा जासिगोन दा माबा जाबायना दा जुलाइ आगस्ट सेप्तेम्बर बाथाय आरो एसे गोजांसिगोन आरो मास मोनसे देर मास आरो बारा एसे गोजांनि थाखाय ना दा निहिर खोरिग्रा जाबायानोथ' दा टाइमा 5ता जागासिनो फुंनि समाव लामायावबो रावबो थाया दा दसताबाथाय आरो मानसियानो मानसि जाबाय थासिगोन आरो हा मेथाइ अरसिदो एन्जरफ्रा बिराद डिस्टार्ब खालामबाय थायो सामफ्रामबो मेथाइ अरसिनाय मा अरसिनाय एकदमबारे पुलिस जेनेबानो माबा मोनसे लस जाखानायसो नुखागोन आरो एडभान्सआवनो जिरायना लाग्रोनोसै आङो बुंनायावनो सानानो माबालांबाय ओंखारलांबाय सानजौलायबाय नोंहा मा खामानि मावगोन दा मा आदार होयो इजानाय ना बुंग्रा देरबायना अमाया जोंहाना देरबाय पुरा देरखाबाय फाननो हासिगोन खोमा आरो साननैसोबाथाय मासेयाव बेसेबां जागोन बा आधा केजि नामा आधा केजि जागोन ना राखि बिबुरा iya aji kha iya kiba laga hah tum हो আছে লাগে নাকি লাগে মোক হেই 100 টাকা ओंखार दो ना लाबोदो ना जागोन ना जाया जाया मानो जाया हा मानो जाया थैयाखै गोथांसो नै हमनासो लाबोदो दासो नै हां लागासिनो नुवाखै माबाखौ जागोन नोंलाय बिदै दं नै जाम्बि So guys, ना लाबोदोंमोन ना नैबे दा बिदै गोनां दंमोन ना पुरा बिदै गोनां गोजा ना दा बेखौ ग्रेभि बानायनांगोन बिदै पुरा दा ग्रेभि मिथिना बिथा नाजाने हो ग्रेभि होनोथ' आरो ग्रेभि So guys, दा आङो हजायाव थांनो ओंखारदों आइनि ड्रप लाना फैनांगौ माने 50 किल'मिटारसो गोजान जागोन नामा दाखालिबो अपारेसन खालामदोंमोन ना बेनि थाखायनो आइनि मेगननि दा ड्रप लाना फैनांगौ आरो मोनसे मुलि जिसे थांगोन आरो फैगोन खमसे खम थांलाय फैलाय 4 घन्टासो लागोन नामाथाय बेफोरबायदि सानदों आङो मानो होनना बुंबाथाय जों एसे लासै थांगोन आरो गोजानबो ना थांनानैबा मा खालामहैनाय जायो गोबाव जायोना थाब जायो जेखि जाया 4 घन्टा 5 घन्टा बिदि लाखाथारगोन आरो बेफोरबायदि टाइम आरो लाहोखागोनबो एसेबांखिनि माने थाब खालामखाया नालाय नै जों लाजोबखाबाय माबाखौ बेयाव कागजफोरा दंजोबखायो साफा दाखालि जों फैखालि जि मानसि जादोंमोन मेगन अपारेसन खालामनाय दिनै गैला नामाथाय बारा गैया दिनै बोथोराबो थान्दा हा बे जायगायावनो बानायोब्रा सिङाव हाबनानै बानायो हा So guys, नै फैलायबाय बेरायनो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो गाखोनानै आरो So guys, बेयाव मोननैसो फट' लाबाय जोङो ओमफ्राय नै पुरा हाग्रा गेजेराव दा सानै दं ओमफ्राय गोबां मानसिफोरानो लाखि फट' साफायबाय थायो मानो होनना बुंबाथाय जायगाया मोजां नालाय ओमफ्राय जेसेबांखिनि थांबाय थागोन एसेबांखिनि मोजां मोनलांबाय थागोन जायगाखौ आरो बहुत मोजां दं खिन्थु मबाइलाव बारा हेभि नुवाखै जुदि आं मबाइलखौ नै बिदि खालामनो हायोना डेन्जार हेभि नुयो फट' लानो थाखाय दा आं गुवार खालामनो हाबायना लेन्डस्केपआव लाबाथाय बारा एसेबांखिनि हेभि नुवा
So guys, दा न'आव सफैबाय दहाय एसे आगोलाव जा गोजांलायदोंमोन नै दा सान्दुङा थां दुंदों। Hai guys, जाखोदो गामखादो। आजा bisa naik gonjang ra? Tanda lagi sih. Oh, siapa? Esi hoy bhai esi. Dapur ayo. Kapur boleh. Kejon hol 1 2 3 4 5 6 জন হই গল। এবার গা ধুবো জাম আর গরমর নাকি? Hei, nama sih. 1 घन्टासो जाबाय न'निफ्राय फैनाया नै दासिमबो सौयाखै जोङो। मानो होनबाथाय सिखा नागिरलाय माबा नागिरलाय साफा फैनानैसो बेदरफ्रा रेडि गैयामोन ना लामा बल आरो बारा गोजान गैला खाथियावल'थारसै थ' बे दैनि जरनानै थांबा दानसै नै आं माबा लादों दिनै मंगलबार ना जेबो मोनजाया दिनै बेनिखायनो आंनिया नै निरामिस गरमाव बेरायनो गोसो जायो मानो होनोबाथाय न'आव थाबाथाय जा गरम जायो दहाय जों मुलि लानो थांदोंमोन ना जा गोजांदों बैजाय लामा ससेयाव ओमफ्राय न'आव फैना आरो गरम नैबेजों आरो एसे गुसु जालायसिगोन आरो गरमा बाप्पा अयथासार जोंब्लाव जोबथारदो गरमाबो केरि जायो नालाय माथो बिराद मोजांलाय सिङाव हा बेनि दैयानो बिराद मोजां गुसु आयौ पुरा औवाजों खोबथेजोबना लाखिनाय बे जायगाया बिराद गुसुखा गरम नांनाया थान्दा मोनलायलायदों दसेनो होमबाबो आरो गोजानाव थांफिननोसै गोजानावबो दंबावो बेखौ गारलांनोसै Jangan kau bisa. Ini kau bisa, kela. Mana? Foto.